Dang. एकदम क्लीन जागासिनो दिनै क्लीन साफाया बियान टेस्टिं नायदों गोदान मेशिन काटार ओमफ्राय एकदम एक्शन मोडआव बिथाङा हनै हनै बेरेया ये मालाबा मालाबा बेनो ओंखारबोयोदां ओइ नै फिसासै आयौ जै नामा बे हे माबा थनांला खारथोंसै खोमा बोरैबा जोबाय बायबा थाथोंसै मोनसे जोबानो दानो मा जागोन बबारे नै उइस आथ्रा गोबौखा नुवाखै बिथाङा ससमा टसमा बुट्स टुट्स गाननानै बारिबो साफा खालामहैनांगौ बे थाथ'थोंसै दे खारथों दाहाय खालामफिननो हागोन एसे आराम मोनलायलायदों बै जिंनिखौबो एसे खालामनांगौमोन साइकेलखौ एसे साइड खालाम बेरे बेयाव दं आरो थुरुमबा थाथ'थोंसै बिनिया माबायो नामा ओमफ्राय सायो बोलो नाङो बरिया दासो साफा नुबाय जामफ्राव जाथारबायमोन मोजां क्लिन जाखायो नै बिथांखौ नाय मिस्टारखौ जि मोजां साफा जाखायो जाय ब्रुं जाबायमोन नङाबा न' मोखाङावनो बरिया थांसै मेंबायबो कैसन होगा ऐसे तो कैसन होगा एबार बारियाव थांसै जों बारियाबो ओरैबादि बाबा बेमार जानायनिफ्रायनो सेस दांग्रा जानानै दं जोंना बारिया गारियाबो लेथेर फेथेर र' गारिनि टुरबो देखायगोन बेसेबां गारि दं जोंहानाव अबेया आंनि अबेया मिस्टारनि अमायाबो जोंनाहाय नै बेरायथिंगासिनो बरिया होलांजोब लामा साफा खालामलांजोब थाथ'थों दे आंहाबो दिनै ससमा गोदान मोननायखाय स्रां स्रां नुथारदों ओइ अस्कार आरो फैलायबाय नोङो अ दिनैखौ हाखांबाय बिसोरो टेस्टिं नायदोंमोन दहायबो सफैग्रोमोना ओमफ्राय नै बेखौ दिनै साफा खालामजोबसिगोन ओइ अस्कार होरो नै बिफरखौ नायखादो ओमफ्राय आफ्टारखौबो नायदो माबायदि हाग्रा जानानै दंजोबो नै बे बिफर दे लोगोफोर दा आफ्टारखौ नायदो दसेनो साफा जाबायबो ए माथो हाजिरा मावैनो आराम जाथारगोन भारा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांखौ माबाया मोनसेल' थाखायोना हाग्राया बेनो गिदिंबाय थायो ए मानो थाबथाबाय थाखो अ हाग्राया बेलेग बेलेग साइजनि दं नामा ए नांजादों दासो नांजादों
नै दहाय माबायदिमोन दा नै साफा नुहांबायानो नै अस्त्रआ बेसे फिसा अस्त्रजोंनो एफा खामानि मावनो हायो नै बोलोथ' नाङाना सुइचल'सो मोजाङै जाबाय नामा 6 मिनिट जाबाय 6 मिनिट जाबाय